नोंथांमोननि थाखाय मोनसे गिदिर खौरां बेसेन नाङै मोब्लिब गोहोनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रिनि गिदिर फोसावनाय। नोंथाङा पीएम सूर्य घरनि थाखाय थाबैनो एप्लाइ खालाम। नोंथाङा आर'जलाइखौ मावख'आरि वेबसाइटनि गेजेरजों खालामनो हागोन। पीएम सूर्य घरनि थाखाय नोंथाङा 1,25,000 रां साब्सिडी मोनगोन। गिबि मन्थ्रिया 1, 2 आरो 3 किल'वाट पेनेलनि थाखाय बाजेट फोसावदों। आसाम सोरखारा 1 किल'वाट सलारनि थाखाय 15,000 रां अनसुंथाइ होगोन। लोगोसे मदि सोरखारा 30,000 रां अनसुंथाइ होगोन। आसाम सोरखारा 2 किल'वाट सलार लागायोब्ला 30,000 रां साब्सिडी होगोन। लोगोसे मदि सोरखारा 60,000 रां अनसुंथाइखौ होगोन। आसाम सोरखारा 5 किल'वाट सानखौरां गायनो थाखाय 45,000 रां अनसुंथाइ होगोन आरो लोगोसे मदि सोरखारा 76,000 रां अनसुंथाइ होगोन। 1 किल'वाट पेनेलाव बायगिरिया 5,000 रांल' होनांगोन। 2 किल'वाटआव 10,000 रां होनांगोन आरो 3 किल'वाटआव 27,000 रां होनांगोन। लोगोसे माखासेखौ सरकारनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। बेनि थाखाय नोंथाङा थाद'नाय गैयाजासे एसबिआइनिफ्राय लन लानो हायो। जाय सुबुंफोरा गिबियाव एप्लाइ खालामो बिसोरो बे सुबिदाखौ मोनगोन। सानफ्रोमबो खौरांगिरिफोरा सलार पेनेल स्किमनि मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा आर'जलाइखौ डिआइपिआरनि गेजेरजों खालामनो हायो। बेसेन नाङै मोब्लिब गोहोनि सायाव गिबि मन्थ्रिनि गिदिर फोसावनाय। पीएम सूर्य घरनि थाखाय थाबैनो एप्लाइ खालाम। नोंथाङा आर'जलाइखौ मावख'आरि वेबसाइटनि गेजेरजों खालामनो हागोन। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597 6900 5847 14 आरो 9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।